हे गेदेमा, नैबे बर' फिसा रेखानि बायफ्लेजोबनाय गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय मान नाजावग्रोदो। मा बुंग्रोनो, मा लिरनो, बबेनिफ्राय जागायनो, बबेयाव फोजोबनो जेबोखौनो नागिरना मोनासै गेदेमा। खालिबोल' खंख्ला खोमसि दरसि। थेवबो नों फोरोंनाय हमथानो हानाय गोसोखौ जों हमथागासिनो। मा मुं होबावनो नोंनो, मा बुंबावनो, मा बिमुं होबावनो गेदेमा। नोंनि नागारसारनायनिख्रुइ देरसिन, नोंनि नागारसारनायजों समान जेबोआनो गैया माथो। नों जोहोलाव, नों बिर, नों इसोरजों हरजानाय थान्दै, नों गोथां मुंख्लं। नोंनि मुङा आरोबाव जौसिनबाय गेदेमा। जानानै थाबाय हारि अनफावरिनि देरसिनथार नेरसोन। आं सोमोनाङो गेदेमा। सान हर उन्दुनाय गैया, जानाय लोंनाय थिग गैयालासे नोंनि हारि सिबिनायखौ, हारिनि थाखाय खोथा साननायखौ, मोनफ्रोमबो बुब्लियावनो हारिखौ सिगाङाव दोनबोनायखौ नों सैसोनांबाय जोंनि थाखायनो। देरसिनथार साजाखौबो लानांबाय नों गेदेमा। हे बर' फिसाफोर, बर' बिमानि थैजों सोरजिजानाय बर'फोर, मानोथो एसेबो साननानै नायासै? आरो बेसेबांथो थगायजाबावनो जोंलाय गुबुननि आखाइ फोलावनायाव आखाइ हरनानै, आरो बेसेबांथो गादलेनबावनो, आरो बेसेबांथो गाब्र'बावनो? राजखान्थिखौ साइडआव दोननानै दे बयबो एसे सानलायदो हारिनि खोथाखौ। बबेसिम मा जानो थांगासिनो दं बयबो एसे गोसोआव लालायदो। आंनि खावलायनाय बेसो गोथार जोंनि बिर जोहोलाव DR नाब्लानि मुंखौ राजखान्थिनि मुङाव दा बाहायथों।